শেষ হৈ যোৱাৰ পথত থকা বড়সকলক অতি সোনকালে ৰক্ষণাবেক্ষণা দিব লাগে বড়সকলক ধ্বংসৰ পৰা ৰক্ষা কৰিব লাগে বহুতে কয় বড়সকলৰ বুৰঞ্জী নাই ইতিহাস নাই বড়সকলৰ বুৰঞ্জী বা ইতিহাস আছে নে নাই আজি মই যুক্তি দাঙি ধৰিবলৈ বিচৰা নাই বড়সকলৰ ইতিহাস আছে নে নাই ক'বলৈ মই বিচৰা নাই মাথো ক'বলৈ বিচাৰিছোঁ এটা জাতি হিচাপে যিখিনি টকাৰ প্ৰয়োজন সেইটো কিন্তু বড়সকলৰ আছে আমাৰ আছে তাত কোনো সন্দেহ নাই যে আমিয়েই বড়সকলে এই মাটিৰ প্ৰথম বাসিন্দা আছিল এই মাটিৰ প্ৰথম সন্তান আছিল গতিকে জাতি হিচাপে জীয়াই থকাৰ আমাৰ অধিকাৰ আছে মানুহ হিচাপে জীয়াই থকাৰ আমাৰ অধিকাৰ আছে बेनिखायनो जोंहा दिनै जारिमिन दंना गैया बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया जोंहा राव हारिमु दं राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव हारि बायदियै गावनि हायाव गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोन्थाय दं बेनिखायनो जों नांनांगोन जुजिनांगोन बर'फोरा गावनि हायावनो माबायदि 20% जाखो निश्चय जिखिनि समाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक सोरजिदोंमोन बेखिनि समाव बैफोर जायगायाव बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया गोबांसिनमोन एबा जों मेजरिटिमोन जायनि थाखायनो आसाम सरकार आरो बे समनि गिबि मन्त्रि गोपीनाथ बरदलैया बर' एबा ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ 1948 मायथाइयाव सोरजिनानै होदोंमोन अब्ला दिनै माबायदियै बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20% ल' जाखो दिनै माबायदि बर' एबा ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाया 20% ल' जाखो तार बाबे दायी कोन हु इज रेसपन्सिबल फर इट जों जेन दा 20% निफ्राय 15% जाया 15% निफ्राय जेन 10% जाया 10% निफ्राय जेन जों 5% जाया 5% निफ्राय जेन जों लाथिख' जाया बेनि थाखायनो जों दिनै साननो गोनां जादों नांनो गोनां जादों जों डायनासुर आरो दद दाउफोर बायदि बे बुहुमनि बिखानिफ्राय जोबस्रांनो लुबैयाखै जोंखौबो सोरजिगिरि इसोरानो सोरजिदों जों मोनसे थांखियावनो थायोब्ला सिमां मोनसेखौनो नुयोब्ला मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा जोंखौ रावबो बे बुहुमाव फेजेननो हानाय नङा जों जागोन देरहासार